जों माने गावजों गाव एना एनि जाबाय थायो नालाय आं बेखौ एग्जाम्पल होदों दासिमबो आसामाव माने बिटिआर बाहेराव ट्रेक्टर एवलायनानै माइ गायलायनाय लामा दं निउसावबो नुदों जानांगौ नोंसोरो स्कुल एबा फरायसालियाव थांनो दलं गैयिबो दं दाबो आसामाव नाथाय बिटिआराव बाराद्राय माने नोंबा नों आंबा आं दाय सुलायबाय थायो माने मुं सुलायबाय थायो हाजोबा मावनो हाजोबा हायो मावबाथ' नाथाय जोङो सब समय माने गावनि क्रेडिटखौ लालायबाय थानो नागिरो जों गेजेरनि जानानै बाथ्रा बुंनो नागिरा आंथ' सिगांनिफ्राय गोबांखौनो बुंबोबाय थायो मानो गावजों गाव एना एनि जाबाय थायो जों गेजेरनि जानानै बुंनांगौ नङा होमबा आं बाराखौ बुंला आं मोननैसो बाथ्राखौ आं बड'लेण्ड टाइगारखौ बुंबावगोन दै रायजोफोर खोनासं आरो सापर्टारफोराबो खोनासं करपसना जाखायो एसे एनैया मानो होनबा इलेक्सननि सिगां बिराद फैसा खरस खालामो बे फैसाफोरखौ थिखांनो थाखाय आरो लन लादोंबा लनफोरखौ सुख'नो थाखाय एसे एनैया करपसन खालामनो गोनां जाखायो बाट अभारद्राय नङा बड'लेण्ड टाइगारा दा बायदियाव सोरजोंबा बुजायोबा बुग्लिजायोबा एबा बुथार जायोबा बेनि गथ' गथाय बेनि बिसि बेनि न'खरा माबायदि जागोन बेयो साननाय गैया बेनियाव माथो सिगां बुनोबो होसो जाबाय होननानै गाव बुंदों आंखौ बुनो होसोदों मानो होसोदों दाबो गियाखै आरो गिनायनि खोथा नङा होनगोन दा बियो गिया होनगोन खिन्थु नोंनि बायदि जाबायदि खामानि मावदों नोंनि बायदि जाबायदि साननानै खामानि मावदोंना नोङो नोंखौ सोरबा बुथार जायोब्ला सोरबा बुथारोब्लाबो जेनेबा नों थैयोब्लाबो रावबो बर' सुबुङा नोंखौ मोजां बुंनाय नङा मानो होनबा नों क्रेडिट लाग्रासो गेजेरनि जानानै बुङा नों गावखौनो सानना लादो नामा बिराद आं बर' हारिनि थाखाय बिराद करपसन खालामग्राफोरखौ आं बिराद बुङो बिराद रायो आंखौ बिराद मोजां मोनो नोंनि बेफोरबायदि कन्टेन्टआ मोजां खिन्थु बुंनायनिबो सिमा थायो नों सिमा बारनानै बाथ्रा बुङो नोंनि थाखाय आं सिगाङावनो बुंबायना नोंनि थाखाय नोंनि मोजां मोननाय नङाब्ला जिमान गेदेर गोलावानो जा मान सनमान होजानायानो जा नोंनि थाखाय डाउन गाहाय उन्दै नोंसोर बायदिया गाबोननो बै प्रमद साराबो नोंजों एगेन्स्टबाथाय नों प्रमद सारखौबो प्रमद बानायसो जेनेबा सानसुमाखौ आमाय बानायसो बायदिसिना बिदि जेनेबा बिदिनो हाग्रामा जिखुनु गेदेर गेदेरखौनो नों तरेन बर' सारखौनो आबौ ओइ सोरखौबा आयं बायदिसिना बाथ्रा बुंनानै लाजि फोनाङो अब्ला नोंनि कन्टेन्टआ मा नोंनि बाथ्राखौ नोंनि आखलखौ जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा हमनो हायै नंला रावबो हायै गैला हमनो हाजोब्बाय नों जे राजखान्थिनि क्रेडिट लाग्रा सासे जोलैनि हांगार बर' हारिनि गेजेराव बिदा फंबाय नांलायहोग्रा बर' हारिनि खौसेथिखौ गावस्रा होग्रा सासे लांसुनिया होननानै नोंखौ बयबो मोनथिबाय नाथाय दासिमबो बेखौ सानैसो सापर्ट होग्रा दङ आं बुङाखै सापर्ट होनाङा आं बेनि गोरोन्थिनि फारसेसो बाथ्रा बुंनानै होदों सापर्ट हो खिन्थु बे सैथोजों बाथ्रा बुंनांगोन अब्लासो बेखौ होनांगोन मानसिनि साननायफोराथ' बयनाबोथ' एखे नंखाया दिनै आं बाथ्राफोरखौ बुंदों सोरबाया दा उल्था सानगासिनो माने बेनि एक्सन आं पजिटिभ बुंबा बे नेगेटिभ सानगोन बे नेगेटिभ बुंबा आं पजिटिभ नेगेटिभ जालायबाय थागोन बाथ्राया मानो होनबा बयनिबो माइन्ड एबा साननायफोरा एखे नङा नालाय बाट आंनि बुंनाय बाथ्राफोरखौ सान जों खौसेनि बाथ्रा बुंनांगोन नङा होमबा जों गावजों गाव एना एनि खालामनाय बेफोरखौ लाबोनो नाङा दा बड'लेण्ड टाइगारा इउपिपिएल पार्टिनि जेबो बाथ्रा बुंनो हाया मानो होनबा बे बिपिएफखौ जावै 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 माने इउपिपिएलखौ मोजां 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 बुंनायावनो दा इनि गोरोन्थि माने इउपिपिएलनि गोरोन्थिखौ बुंनो हाया आं बेनिखौ बुंना बेखौ बुंनो थाङा बाट बुंनो हाया इयो दा गबिन्द सारनि मोनसे भिडिअ भाइरेल जादों नङा होमबा मामोन बे ओइ केमेरा साबायना ओइ डाउन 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 होनलायनाया एथ' मोजां रायलायदों जेनेबा इनिफ्रायसो उनाव दम होबायना ओइ डाउन डाउन थारैनो दम होननांगोन बेखौ दै
माने जेनेबा बेखौ दम होनाय बुङाखै होनबा गोरोन्थि जागोन। बेखौ जुदि केमेरा साफायनांबाय फंबाय ओइ केमेरा साफायना ओइ ना केमेरा साफायलायना ओइ भाइरेल खालामना इदि रायलायनायफोरखौ होनोब्लाथ' बिराद गोजोनगौमोन। दिनै मानो बेफोरबायदि दम होलायनाय एबा खाब्रां रावै मानो बुंलायनाय जाखो? थारैनो जोंनि दासिमबो दैदेनगिरिफ्रा राजखान्थि खालामगासिनो दङ, खौसेनि जेबो बाथ्रा सानाखै। बर' हारि खौसे जा होननानै दा जायफोर MLA जेनेबा MCLA जेनेबा जिखुनु गेदेर मानसिना बेनि न'खराव थाङोब्ला जुदि बेलेग हानजानि मानसिब्ला बेखौ सै खालामगोन, सैमाफोरबायदि होखारबावगोनसो। होमबा बर' हारि खौसे जानाया मा जाखो? जोङो राजखान्थिखौ लानानै खामानि मावबाय थाबा जानाय नङा। आं मोनसे बाथ्राखौ बुंनो लुगैयो, भट होनायखौथ' नों रावबो नुवा मिन्थिजोबा। दिनै आंजों बेरायफादों सासे मानसि, बेबा आंनो भट होगोन ना होआ? दिनै आं नोंजों बेरायफागोन, एरायनो हायियाव नोंनि थाखाय बाथ्रा बुंगोन, बाट आंबा नोंखौ गोसो गोरबोजों सिङाव मोजां मोनगोन ना मोना? आंनि न'खरनियाबा नोंनो भट होगोन ना होआ? दा बेफोरबायदि बाथ्रा थायो। ओंखायनो इलेक्सनाव देरहानानै समान लेभेलनि मानसिखौ एबा समान नोजोरजों नायोब्ला मोजां। आं बाराखौ बुंला, नेक्स्टआव बुंबावनो दङब्लाबो आं बुंफिनगोन। दिनै एसेनोसै, गोजोन्थों।